Hello friends, welcome back to my channel. Asa खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो जोबोद मोजाङैनो दङ. So friends, दिनै जोंहानाव आलासि फैगोन. आंनि लोगो फैगोन. First time meet खालामगोन जोङो. माने जोङो लोगो हमफेरखायाखै, माने लोगो मोनफेरखायाखै. ओमफ्राय दा जोंहानाव आलासि जानो फैनो नागिरदों बियो दिनै. So आं दिनै बेखौनो दिन्थिनो सानदों नोंथांमोननो. आं दिनै जोबोद खुसि मानो होनबा आंनि लोगो जोंहानाव आलासि जानो फैनो नागिरदों. जोङो इन्स्टाग्रामनिफ्रायसो लोगो मोनलायनाय ओमफ्राय भिडिअ कलफोरथ' रायलायफेरबाय खिन्थु रियेलाव नुफेरखायाखै. ओमफ्राय दिनै नुगोन ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय था. So मा होनगोन आं दा? नायलांबाय थादो. दा न' एसे साफा खालामदोङो ओमफ्राय बिदिनो ओंखाम ओंख्रि संनो दोङो. ओमफ्राय इयो दानो मोनफैथ'नाय नङा दायोफोरसो मोनफैगोन खोमा. ओमफ्राय आं बेयावनो खामानिफोरखौ मावना लानि. आलु भाजा संदो, ओंखाम संखांबाय, ओमफ्राय दालि संनो दोङो. मोनफैबाय जोंना निउ लोगोआ. मालाय गरम मोनाखै? One day lang. General deng linya sang saya berangkat baru mulai. Tewan. Jadi ke Barca dulu. Jadi. Kau siapa berenang sih dau pegila. Rengsi ke petli sih kalau nangger. Kau kita songai kayak nangger petli kalau. Nuan nang songai nang tuh songa. Kau wes akan siapa nih? Hei lagi di luar nih ke. Hello friends, so दिनै next day. So जों दासो उथिदों ओमफ्राय फुंनि मेगि सेगि संना जानि. मैया जेबो दिन्थिनाय जादिया, ओंखामल' जानाय दिन्थिनाय जाबाय. ओमफ्राय दिनै दिन्थिनोसै. स' नायलांबाय थादो. नै मालाय फायग्रा गेस्टिकसो जादों बेस्रानिया. टेब्लेट जाबाय थानो गोनां जादों. खिनाय जादों खिनाय? खिनायबो जादों. खिया माबायदि गदो? दै लाव नामा? मेगि बानायनोसै. मेगिखौ बेयाव संगोन. ओइ थाव होनाय मेगि संनानै नों गेस्टिक जादों ना? आयौ थिखोनो हायाखै खस्थ' नुबाय. Simple sih बनायगोन मेगिखौ. गाजिखौलै गाजि no. मा होनो इखौलाय? फायनायनिफ्राय आं जेबो बुजि मोनाखै आंनि रायलायनायखौ. नोंसिना आथा सोदेरलाबायोबा. मम्मी अपने घर जाना है. मुझे घर जाना है. सोरनि बेखौ जानो गोथाव नाङो आं माबो गोथाव नांखायो जानो. एबार साहा फुदुंनि लाल साहा मानो होनबा फुङाव गाइखेर साहा लोंनो मोना, मोनायावसो लोंनो मोनो बिदि जायो. गावबागाव गोसोसो. खिन्थु आं फुङाव गाइखेर साहा लोंनो मोजां नाङा. आंनो लाल साहासो नांगौ फुङाव. संख्रि Mama beneran? Nggak beneran. Gosnya sudah dia. Gosnya sudah dia. Nunggu suawul siya. Siapa kesibu siapa yang dekat lah ya. Yang dekat bang. Video mana itu?
Ngapain studi nih? Tahun pura. Tangan deh. Koila kesum, koila bedi kesum sah. Dia sampai nih saya, ayo si kesum. Pasar Mbak. Bazaराव फैसा बिहरनो थांनो नागिरदों जोङो ओमफ्राय फार्स्टआव दुगैग्रोगोन इनि उनाव बाजाराव थांगोन फैसा दिहुनना फैगोन ओमफ्राय थांसै गथ' जायाखै साया बोखाना दोनो सिनायानो नाङाखै सामान बारा नै जा दुगैखांबाय ओमफ्राय दा हाथायाव थांसै रानाखै बिदि जाखायो मोनफैबाय दा ओंखाम जानोसै सिङाव हाबजोब्बायसै खौगुनिदो ओंखाम जादो नामा गोथाव न anu ini gosong bondi ini bibar sikau Ay, di sini kedele di kalamnya. 이모 사진 찍는데 칸에 간다요. 카메라 가세. 갈라. 와. Tamulpur Park nama. Ini saksi logo fैबावदों. Ngalah जेबो गैला हाग्राबारि. बिथिंबाय ए खासे मा मोनहैदों ओमफ्राय हाग्राबारियाव खिनो ओंखारदों नामा नोंखौलाय औ आंनि फेभरेट बिबारासो माथो थेंक इउ नायनि उइ मेगन कानि जा मोजां नांखायो आं बिबारखौ खोमायाव ला खोमायाव मोजां नुगोन मालासिथो आयौ मालासिथो Sanda. Oh, bibaran boleh sini deh. Gitu macam orang. Iya lah. Angura. Hai, tampil kan. Bu, tuli bu. Nudah ke patah ya. Nang nih. Hahaha, mais mudem deh. Anu berapa ini? Ayo di mana?
bakal habis. Waktu. जेबो बायनो फैसा गैया jeles untuk kekenanya你别笑。Iman slow. Gawon mo ni neno nga. Ay, kono giding bay. Kono giding bay. Ay. 他ไปไหนก่อนสินึงคือก็ยังไป Oh my god. Oh my god. I want you. So nice. ये वाला ज़्यादा अच्छा लगा मुझे. Steam. Agak pakai. Betul. Ini kasih sana badan udah full ne. Saya nih malah angker sana udah kali. Haha. Ra vậy. Dạ tháng 3 và tháng 4. Bye bye. Bye bye. Eman gubuh nebaय जोङो बासखौ. Aman फुङाव फुजा दियांखौ उथिनो बालायगोन. आरो माला फैफिनगोन? गाबोन. हागोन दे नों गाबोन फैनो. Bye bye. Ui, bye bye. Nào đừng ý xì mẹ, phải đi bữa hết. Má muốn đi đâu lại? Hai. Các cái là những khả năng gì? Hai. Ăn thằng xin bằng, bye bye. Có thằng xin bằng cửa. Thằng xem à? Thằng bé à? Hai đi nhau này. À đấy? Hai. Barzum ne nama? Barzum. Hai. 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 Hai.
थ' फ्रेन्ड्स लोगोआ थांबाय न'आव थ' बेसेनोसै ओमफ्राय थेंक इउ फर वाचिं बाय बाय लाभ इउ बाय बाय